बिमा ओमफ्राय बिमादै बिब' बिनानाव सानैजों जानाय भिडिअ लाबोनायनो सानदों जाहैदों न'आव ओरैनो थास्लायस्लाय इउटुब खुलिजेननो खुलुमबाय। ओमफ्राय नै रायजोफ्रा जाग्राफोरखौ एसे मा मा जानो नागिरदों नायनायदो। नैबे ना खर' ना एसे मोदोमबो दं नै नैबे ना हांनाय नामा ना हांनाय थालिर बिलाइजों बिलाइ सायाव खोबनानै मेनाय नैबे थास' बिबारजों मैथाजों एसे लाफालाबायदोंमोन ना गोरान ओमफ्राय थास' बिबार नै माबा पटल दिंखिया बानलु गोथां ओमफ्राय मानदेबो दङ मानदेबो दंनो सिङाव ओमफ्राय नैबे मुला मैद्रु सफारि फिथाइबो लाबावदोंसो दे बांद्राय खेबनाङा कम्पिटिसन खालामनांसिगौ आलदा आलदा कालारनि ए बि सि डि इ भिटामिन मोनजायो खोमा लोगोफोर बिथांमोनहा जानाय स्टार्ट खालामसिगोन दे जोंनि जानायखौ मोजाङै नायलांदो जोबजासिम नै नैबेनिफ्राय सुरु खालामसै माबे जायाखै बिदि जायाना itu sana tuan tahu nggak hasilnya aja mana dan tahu ini nanaไม่เข้ากับทั้งเพื่อนเลยนะอันนี้จะทำไม่รู้เลยยินเสียงได้ได้ยินค่ะดูดันให้นะก็รอได้ไหมcái này là điều mà nó thành cơ thể Ini semuanya masuk dulu kan? Ini satu, sini cuma.
괜찮은가? 한번 내려보자. 하나씩씩이 제일 확실히. 나는 원래는 바로 가는. 저번에 나보더라. 아주 투명해. tôi sẽ mình lấy thêm bên gì là ba đúng hoàn toàn là người khác thay đổi ban đầu trời của các bạn là của lại Phan hả em? Không biết. Không dừng được mà. Không tập được mấy chữ rồi. Ini sih. Entah lah. Sama. Kau sih? dे होमबा रायजोफोर फोजोबनाय जाबाय भिडिअखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लाइक खालामदो मोजां मोनदोंबा लाबोबावगोन नो बिसोर आरोबाव दे होमबा